खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबो बरायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर जा बेटाखौ लायनो थांनायदों आङो एलपि स्कुलाव जाहानि न' खाथिनि बिदामोनजों थांफादों आरो स्कुलाव इसोरखौ बिराद बेग बानानै थांबाय थानाय नुदोंना ओमफ्राय गावहाबो बेग फिसा दङ बिबथैनि मोनसे लानाय ओमफ्राय बेखौ बानानै बियो थांफानो नागिरबाय थायो आरो ओरैनो मालाबा ससेल' थाङो ओमफ्राय दिनै स्कुलालागै थांथारदों ओमफ्राय माबायदि थांखोबा गाबदोसो ना मादों आं बेखौनो लायनो थांनायदो इथ' थांनो हानाय जायाखै नालाय दासो बोसोरनै जादों ना बेनिफ्राय ओरैनो एगार हरदो आरो आं बिदामोनजों थांनो नागिरनायखाय ओमफ्राय आं दा बेखौनो लायनो थांनायदो गाबदोसो ना मादो खाथियावनो आरो स्कुला ओरैनो न'थाम न'ब्रै बारबानो मोनो जोंनि खाथियावनो दङ एलपि स्कुल ओमफ्राय बेहाय थांदों मोनबाय नै स्कुला गाबदो नामा गाबदो आबाया थाङानो थागोन आबा थांलायानो न'आव इनो थागोननो दा सारमोनखौ नुबा गिगोन ना नोङो नासो दंबावो मा मेथाइ जादो आबाया सि जाना होदो थाङा न'आव थाङा मानो आदामोनजों थागोन औवा होनगोन औवा होननो रोङा नोंलाय रोङो देबा फरायनाय ए सारमोनहा फैथ'वाखै खोमा ना थांलायानो आबाया थाङानो दसे थाथोंर' दा सारमोनखौ नुबा गिगोन इयो सारनो गोसाथार सुइटारबो खुबावाखैसो दाबो माबा थांसै फै थाङा होनाङा मिमिखौ होनाङा नाङा थेबाबो होनाङा उदै हामा जागोन ना आबा नों थाबाय थागोन ए आबा इखि गाखोसोना इखिसो थां आबा ए गाखोनो हागोन आरो नों ए दुस्थुथारलै इयो गाखोनो हामारबायसो आबाया थांथ'आनो बेनिफ्राय नै स्कुला बेनिफ्राय आङो बिसानाव स्कुल खाथियावनो न'से दं नालाय बिसानाव नेनोसै न'आव थांलाय फैलाय जागोन ना आरो दा थांनो गाबबा सारखौ नुबाथ' गिगोन नालाय ओमफ्राय लायनो हानाय बायदि आं खाथियावनो थादो आं दा न'आव थांथ'ला बेयाव दसे नेनोसै आङो थांनो गाबबाय थांनो गाबबाय थांसैनो थांसै आबा नै बेगाबो बिबथैनि थांसै आबा थांसै दे बेगा बादे सना दे बादे न'आव थांसै ना बाबा ना दे न'आव थांसै टिं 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 होनबाय ना टिं टिं होनबाय ना न'आव थांसै आबाथ' ओइ नाया मास्टार फैबाय सार फैबाय सार मानोथो खालामनाय स्कुलाव थाबावगौमोनबा आइ फिसा आयु हामा रागा जोंबाय मायबा रागा जोंबाथाय हायाव बाग्रिगोन आरो हायाव बाग्रि आयु हामालै आबा गालि गाखोगोन ना जोङो ओरै जोंखौ लेंहरदो गाखोनो बाबा फैदो खोमा बेगा हानांसिगोन ना बेग सायावनो दुब्ला थालानो थांसैनो ओं दि नङा जानि आलासि नङा बहा हाबखो होमबा सोरानाव हाबखो मामिलानाव आङो दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानै नै आबाखौ अंगनबादियाव माबासो फिलौनि मुलि जानो लेंहरदोंमोन आरो ओमफ्राय आङो दाखालिनो दौखादो 20 दिनल'सो जाबाय बायनानै दौखादोंमोन नालाय ओमफ्राय दा दौला आरो ओमफ्राय सुगोन अजनफोरखौ सुगोननो आरो ओमफ्राय गोजौफोरखौ सुगोन बेनिफ्राय मुलिखौ दौनाय जानाय नंला 6 माथायैनो खेबसे दौनायानो
Apa? Rura nih apa ya nih? Wah, main deh, nih. Nah, makan tang nih deh. Hei, rata kali nih. Sugan apa nak tuh? Tuh. Ini logo berfungsi tuh, nah, gimana fungsi tuh nah? Serba nak tambahan nih. Lepas ni kini nih, saya sunnah faikangbay, nifrai uzonखौबो सुबाय ओमफ्राय हाइटखौबो सुबाय ओमफ्राय हाइटआ इनिया 83 ओमफ्राय उजना 12 केजि आरो फाल्लानै सेरनै ओमफ्राय आं भिडिअ लानाय जायासै बिराद मानसि गथ'फोर आरो गाबसाव गुसाथार बिजिबो होदो गथ'फोरनि ओमफ्राय जोंहा आबाया बिजि गोलैयाखै दे बारो ओमफ्राय आं लानाय जायासै लोगोफोर हामा मोननाङा ओमफ्राय आं दा अंगनबादियाव राननाय प्रटिन राइस फुड आबानो गाइखेरजों माबा खालामना होनायदो आबा नों गाबासै न बिराद गाबोमोन आरो इयो आग्ला एखे सुजायानोमोन ओमफ्राय देबारो गाबाखै माबा न' मोनफैबाय माने जोंनि खाथिथारावनो आरो नुहुरलायनाय बैनो इनिफ्राय दसेनो थांना फैबाय जोङो इनिफ्राय इनि हाइटआथ' 83 जादों माने गथ'फोरनि सुनाया बेलेग नालाय जोंनि गिदिरफोरनिया बेलेग माबा संना होनोसै जायो नालाय ओमफ्राय दाखालिबो जाखांखाबायमोन ओमफ्राय आरो आं दिनैबो संना होबावनोसै बार हाबिबायसा प्लास्टिकआव खाना दोन्दोंमोन आङो बेखौ दाखालिनो जाखांखाबायमोन आथा दङ इनिफ्राय बार हाबबा बया जायो नालाय ओमफ्राय पेकेटनिहाय होदोंमोन आरो सासेयाव ओमफ्राय जोंहा आबाया पेकेटनि मोनदोंमोन ओमफ्राय दाखालिबो होबाय आथा ओमफ्राय दा आथा दङ इखौ आङो गाइखेरजों संना होनो नागिरदो हाबानो ओमफ्राय पेकेटसे दंबावो ओमफ्राय नै प्रटिन राइस फुड आरो इयो अंगनबादियाव होनाय फुड इयो गथ'फोरनि थाखाय मोजां आरो इयो गाइखेरजों संना होनांगौ आरो आटाजोंबो माबा परथा बायदि खालामनानै होजायो आरो ओमफ्राय आं दा इखौ गाइखेरजों बानायगोन जा गाइखेर दङ नालाय गाइखेर लादो आङो आधा काप इनिफ्राय नै गाइखेर माबा लाबोदो कापसे ओमफ्राय दैया आधा गिलास बेखौ आं संनोसै ओमफ्राय बेनिफ्राय आङो गुन्दैखौ हरनोसै माने होनबा आं सिनि होआ आरो इयाव सिनि थाखायो नालाय सिनि थाखायोना ओंखायनो आङो सिनि होआ ओमफ्राय गाइखेर थाबा गाइखेर होजागोन बेनिफ्राय जोंहा गाइखेर गैयाबाबो एख' नङा दाखालि होआखैमोन आबानो गाइखेर गैयैखाय ओरैनो दै गोजा माबाना होदोंमोन ओमफ्राय आंनो दा गाइखेर दं नालाय गाइखेरखौ हरगोन आङो गाइखेरखौ हरनोसै सरना लाखादों आं मोजाङैनो बेखौ मोजाङै आं गोदौबाय थानोसै जाबाय मोनबाय ओमफ्राय आं दा गुसु जानो थाखाय दोनदो दा गुसु जाबाथाय होसिगोन आङो बेटानो गुसु जायाखैना आबाया जाना थाब जाबाय गुसु जाना जादों गुदुं आबा गुदुं ना बाबा गुदुं ना nyaman lah kan nyaman bisa di gimana bisa di apa deh bisa apa sampai di bawah sampai deh betul apa? Betul. Jadi apa deh? Betul deh, apa deh? Mimbrang sampai sana nih. Sampai sajubay, napa? Mimbrang sampai no.
ओमफ्राय बेटाया माबा जाखांनानै उन्दुबायबो बेनिफ्राय आङो दा बाजै लाहानाव थांसै आं दाखालि बेसर फुदोंमोन ना बेखौ दिनै मारा नादो आरो दुब्लियावनो ट्रेक्टरजों मारा होदो बेनिफ्राय आं थांसै दा बेटाखौबो लांसै बानानै लाबाय आबानि खर'खौ मोजां खालामना फैनाय जों थांसै दे नोंनिया फुखांबाय जों थांसै साइकेल सालायनानै हो सान्दुं गोसाथार साथाबो गैया थांनोसै नै लामाखौ बाबाय थांबाय थानोसै लोगोफोर बिराद साइकेल सालायनो हायो आरो आंना माने आगोलानो कलेजाव थांनाय समाव दैलि सालायनो मोनदोंमोन सालायबाय थायोना ओंखायनो हायो आरो आं सालायनो बिराद आरो आंथ' जायफोर गामि गाखोनाय एसेबो गिनो नाङा आरो आं खोलैथारा आरो आं मानसिफोरखौ मोनसिगोन बहा थांदों आलासि फैदो आलासि उन्दुदो बाना लाबोबाय आलासिया फैबाय दै गारि मोनाखैमोन दासो मोनफैदो नाखांबाय नामा खेबसेखौ मा फैबाय दा सालि दं दे मोनफैबाय आबै उन्दुगासिनो मेंबाय नामाबा खेबनैल'सो नाखांबायनो ओमफ्राय आरो नानो दंबावो माखासे मानि ना बिराद जादों आरो बेसराबो हो फुथु जागोन फुथुना दोनसै आबाखौ कारेन्ट दंमोन हाबाखौ फुथुना दोनबाय मुस्रि सुस्रि होबाय बेनिफ्राय आङो दा ओंखाम जाखानोसै ओंखाम जाखानानैसो दुब्लियाव थांसिगोन आरो आङो ओमफ्राय दा थांथ'ला नङाबा आरो दा लेट जागोन ना ओंखायनो दा एख' माबा दांथ'ला डाइरेक्ट जाखानानै दुब्लियाव बेसर सालिनो थांगोन आरो जोङो हायोमोनाबो सालिबाय थादों आं थांथ'ला बेटायाबो उन्दुदोंना दा आरो सालि मोनबा गाबलायगोन ओमफ्राय जाखांनानै गय जालायनोसै गय खाबारि नालाय गय जायाबाबो जाया जानोसै दे जोंहा इयाव मोनसे नादोंमोन नेटआव होनानै ओमफ्राय खिनि ओंखारो आरो फिसा बस्थाब्रै थांखारदों नागासेयाव ओमफ्राय माने रोगाबाथाय बिसोरो गावस्राजोबो ना थेंथें थांथां ओंखायनो जेराव फुनाय जायगा इयावनो नेटआव होनानै नायो आरो बेयाव खनदसे नादों ओमफ्राय नै बेहायबो नाबाय थादों बेनिफ्राय नै मोनसे इयावबो नाखांबाय बेखौ सालिनो नागिरदो दा ओमफ्राय बेयावनो सालिना लांखाना न'आव जावहैसिगोन आरो नाबा बेयाव सालिनोसै बार बारदो बेहाय सालिलायनोसै जोङो बार फैबाथाय मोजांसिन जायो माने बिदि सालिनाया जावलायनाङा बार फैबा बिदि सालिनायावनो गुग्ला माखासे बिरखारलाङो आरो ओमफ्राय दिनैनि दिनाव माने बारानो गैयामोन आरो सान्दुंल' ओमफ्राय हमखा फायो बेनो ओमफ्राय बिराद गुग्ला थाबाय बिराद जावनांसिगोन बेखौ नङाबाथ' जावनोनो गोनां गैया बार बारबा
मोनाबाय दुगैहैनांगोन ना ओमफ्राय इसोर बिबै मोना दा फैसिगोन जों थांनोसै नैबेहाय आरो जाब्बाय थादों नैबेहाय आरो जाबबावदो गाबोन नानो थाखाय जाबना दोनखासिगोन ओमफ्राय दिनै खेबथाम नाबाय माने खेबसेयाव 1.5 बिगानि होयो आरो ओमफ्राय खेबथाम जाबाय 1.5 बिगा ओमफ्राय नैबेखौ आरो 1.5 बिगानि जाबना दोनबावसिगोन नेटआव गाबोन नानो थाखाय